Gen. Iko posai lang. Bisa. Igi jerniabra. Ay untadi. Mako bising kriya mani. Ipagram na ba kayo? Sano. O gian si man sano. Sano ba dilo na kayo? Usasya. Di pasar gue jalan ya, Bra. Bikun minta nengah. Bayi batal parah ni uncal lista. Di pagli biji tabung. Piri mitska bay pagli di mat kana ni. Bayna hidup rasul. Nang mar kau nengah. Nanggo, Bra. Bikun ayah nengah. Ayah korban bisa sih. Nanggo. Oh. Ayo bayna hidup, Bra. Nang mata udah nengah. Nanggo, Bra. Di. Ro bra ro. Mai phá kau dah kuning lai. Di. Thang mata silam. Nengku bayi ni nanggun. Mana gusi? Oh no. Baru pun nanggu ra. Khor semua lelang balik. Maba nengku rubin nanggun ne. Ayo uang lah juga mama pulang ayo. Hei, bikun lah sini mah. Rupi lah. Ini susu tak. Sulai, mana fokus sulai? Ye, jangan nolak beto, ada yang bagus nanti sih. Jangan nolak angkut tak tarik nanti sih. Tarik sih leh. I love you. Love you too. Number 4 na kan. Hei, ya nunggu kayak tu dulu nunggu. Thank you. Zadım brown zara dinlay mah tu pun kurau isi, maba isi musuh saya, hamba buat nari kepne, saya boleh kita go. Ada mah, makan nunglay yau. Uncal ikut ni tu menang. Mata luya bu. Lap gila nunggu, bikun lap gila, lego hunan lap gila. Macam dong, huai. Malai ho rubi sih gusti lai bai. Ma? Nunggu. Oh, bitisya, salah rubi jeng kesalahan kayak ni phone ku goma salah. Salah busy kan tu. Thằng nó cũng mấy đừng mơ, mà thằng chơi, thằng nó, Ruby cô lại nương trường, đọc bút lưng là lấy cà phê với thằng chàng. Phone nó nang abra, masa deng, man no dress. Bisa. Asin nunggu deng. Asun nunggu dong, ang ukra. Asin nunggu. Dia bilang nak nyumbang. Mana nang sini ada dresa sudah bra. Boleh nang dress sudah kayak apa mai regnya kan rakunu kan belang. Oh, bisa nama. Saya deh. Boleh. Mau bicing isi cuci kalau menje. Tuh. Hajira bermilik ke mah. Beta suruh jangan nangis nangis, beta, oi, beta, Kasih jarum. Dong. Kamsi, mana nang sini yau? Mana orang dah sih? Sar, mama leh. Ma, Ang payah kan nunggu dulu dia gafe kerja. Wah, salah nengsin tak kan ini hajiran mana? pulis dah bisra, mata mai regaran pun nebis niyo. Mana be? Man sila mak kisan muluk jahat itu beras nama sila. Aduh, be kan ya mak, handi pun nama. Purun ni leh sar, purun ni. Orang sih modern ni wah, beta. Salah. Paisa mana yang daun ni nama sila. Bisa ngambil. Oh sar, nuhura ang sendu kerja. Oh ya, sunuk rena bisa hot. Hei, musuh bersisa, bisa hot. Ngawal lu kau basuh ikan. Oh ya, sunuk rena. Hei, Oh, salah. Phone nama ni sila.
बिसोर हरैसो नोङो फट लखबा सिना मा नोंखौ नांले नाङा सार लांदो 20 थाखाखौ नोंसोर भिखारिसो साला थांनो साला फट बे थांजों ओइ बेटा ओइ बिथि हाब नोंबो नामा राजिबनो गैया नुरासै साला स्टपफोरखौ मा जानो खारथाय दिनैना हाजिराया जाबायलै आदानो 10 थाखा लादो लाबोलै सा लोंनोसै लानांगौलै मालायबा बे था नोंनि थाखायनो फैसा 20 थाखा मोननायखौ मोनासै बे था दासो मोनदों साला 20 थाखा दिनै जों बुजाबाय दे साला मा जाबावगोन मुरिजों जौ लोंबाबो जेबो जाला अनजालि सना नों आंखौ मानो गारनानै थांखो सना नोंनि खिनाय हासुनाय बहा थाङो बहा थाङा खबर लाबाय थायोमोन आं अनजालि सना जिउ नों आंखौ मानो गारनानै थांखो अनजालि मिजिं दंमोन नोंखौ लानानै बोरमा बिगु अमा बिखा बिथै जाहोबाय थागौमोन आं नोंखौ सना हाबा लानानै अनजालि सना आंनि जिउ नों आंखौ मानो गारनानै थांखो नोंनि थाखायनो आइयाबो अमा माथाम फिखालायबायमोन सना अमायाबो मा एसे गिदिर देरखालायबायमोन आरो बाबायाबो फाखानि न' लुगासिनोमोन नोंखौ बिहामजो लायनो थाखायनो सना जिउ नों मानो आंखौ गारनानै थांखो आदा बिना नङा दा बे माथोलाय लोंगासिनो सिला मा जादोंलाय र' थांनि आङो खादों फंबाय नों मानो गाबदों फंबाय मा जादों जेबो जाया गैया दा नोंखौ गाबनाय नुनानैसो एसे हेल्प होदों आङो मा फंबाय सना आं हेल्प होदों बिदिनो साफ्रोमबो हेल्प होबाय था मिथिबाय आंखौ होआ दा आरो गाबावगोन आङो फंबाय नों गाबदों आंबो 누구 나준다 많이가 앙누라 그러는거 그러는다 넌 정말 깨끗한 똑똑한 누나는 그 영 풍발 깨끗한 앙 능자 파한지야 응 풍발 응 마드 풍발 원초로바이 버터 띠엔자 와다 마드는 저 물렁다리가 원초로바이 아ङो 자무리고 시작 자खाव मा इसेल' जायो जाबाव आरो खनसेबाव मा इसेल' खनसेबावलाय गोमासो जाबाय आदा जाबाय हा जाबाय जागोन दे फंबाय जागोन जारो नारें फंबाय नोंथ' जाय सिख्लाखौ मोजां मोनदों बे सिख्लायाथ' नोंखौ मोजां मोनो नाथाय मानसि दुखु जादों नों फंबाय जाहोना बे नङालै आदा लाहेनाव सारुथि जानायनि 15 थाखा दं बेखौनो होनो हायाखै मास मोनथामसो जाबाय अ बिदि जादों फंबाय औलै आदा होमबालाय खाबावगोन ना आं होमबा फंबाय सासेना जाबाय फंबाय गाबनांला मिथिबाय
बे 50 थाखानियावहाय बांद्राय सिन्था दा खालाम नोङो फंबाय गाबोन फुङाव फैनानै आंनाव लाफै नोङो फंबाय जेबो जागोन सिन्था आदा खालाम आं गाबोन फुङाव अमा गिसिरबानो नोंनाव लांफैगोन आङो आदा जागोन दे फैबानो जाबाय फुङाव हाब माथो जौआबो गैला माथो फंबाय थांसै नामा गाबोन फुङाव फैनानै लांफैबानो जाबाय नोङो 50 थाखाखौ मिथिबाय फंबाय जागोन दे आदा थुदो थांसै होनबा न'आव होनबालाय बांद्राय गोबाव जाबाय थांसैथ' सिखारदो साइकेल लादो फंबाय लासै लासै माथो जाला फंबाय बाब बैखौ लाखि गारि लाइसेन्स औ दोनखोब्रा आंलाय मा गैया नामा ब्रा दङ सार दङ दङ सार दङ नै मा थिगैनो दंना दं थिगानो दङ सार दाख्लैसो इन्सुरेन्स खालामना लाबोथारदों सालायदों गारिखौ आरो लासै सालाय जागोन सार जागोन सिन्था खालामनाङा बैहालाय बैहा नोंना गैया नामा लाइसेन्स गैमारा नामा गैयालै आदा गैयाबा ओरैखौनो होलांदों खोमा दे बेखौनो हरदो बेसेबांसो नांगोन आदा हरदो हाजारसेसो एसे खम खालामदोब्रा आदा बारा खम जानाय नङा दे 900 दे 900 गैथारालै नो 100खौ लाखिदो 100खौ 100 जानाय नङा 100खौ लाखिदो 100खौ लाखिदो आदा 500 जायो एबारनिफ्राय गारि लेखा लानानै सालाय मिन्थिबाय जागोन दे आदा दे जागोन दे दिनैना जालायबाय 100 बिदिनो लेखा गैयै फैबाय थाबा आंखौलै रानथा बिदिबासो मोनगोन जोंहा नै जरासे फैलायगौ बुन्दा बुन्दि नामा लाखि फैदों ओइ लाखि जरासेखौ लाखि गारिया लाखि एसडि अफिस कमला पुलिस स्टप दिनै हाजिराया मिलायबायलै नोंथां नो हेलमेट ओंखार नायदो नोंथां उननि साफा नोंगौथ' ओइ मा फांफुं सालाय खमथारना बाथ्राखौ बुं दिउथि मावनो फैदों मोजां माव नोंथां माथो बुन्दा बुन्दि मार नंगौ लेला माजुलि मार माथो मावनो थिनदों दे बरनदो गारि लाइसेन्स गैयालै सार बेटा गैयासो होनदों दे नोंथां 1000 थाखा हेलमेटखौथ' गैखाया 500 थाखा लिरदो आरो स्पिडसो सालायबावदों 100 थाखा सोदेरना होदो जाबाय नोंथां जाबाय बेसेबां जाखो नोंथां गासै 400ल'सो जाबाय नोंथां एफा बुरजा रां एसे अनदोब्रा सार जानाय ना जानो ना अनदोसो नोङो दा जोंना असिया सारा मिन्थिबा मा जानांगौ जाखो बेसेबां दं फैसाया सारमोना अन्थाइ फानदों माथो अन्थाइ बिगासो मोनदों नोङो हरदो नाबा थानायावथ' एसे डिसकाउन्ट होनो हागोन बेसेबां दं सार गैयालै सार 10 थाखाल' दोनथारो नै है साला बे 10 थाखाखौ 10 थाखाखौ लानानै मा खालामनो जोंलाय बे 10 थाखाया जों गय जानोबो थोआ बायनांला नोङो 100ल' हरदो हर 100 आंनाव गैयालै बिबि नोंनाव दं आंनाव गैया ओइ नै गोजौआव माबा खारदों माथो नुवाखैनो नोंथां माथो बिसिनिबाथाय फैसा लाखिनांगौ हेड मा बुंदों बियो माथो बेखार गोलै लेवरा साइज खामानि गैया थाबाय दाख्लै मा फैसा 20 थाखानि थाखाय फैसा जादोंलै बैयाव माबायाव लामायाव फैसा 20 थाखा मोनदोंमोन बै माबाजों जों खालामोनथाय सुमान नुफैदोंमोनलै सिनायलायबाय थानानै पुलिसफोर फैना होबाय गैया पुलिसफोरसो लांजाबाय न'आव सुनो 20 थाखा
जायो आं बेखौ 20 थाखा बिदिनो फैनानै फिउसो गारहरदों जाय आं बाजाराव 20 थाखानि थाखाय बुस्थुखौ सिलायामोन माबा ओइथिं लोगो हमहैनांगौमोन बे 20 थाखा मोनबायना 120 जासिगौमोन माबा सिम हरनो गोदान बियार बाबा सिमान गैया नोङो सिम्बल बियार बे सिम्बल नामा गोदाव सोरांसोलाय ओलै आदा गैया माथो खालामनो गैया जेबो गोदाव सोरांसोलाय ओलै आदा माबाफोर खामानि मोनदों नामा खामानि आं सोंनो ओंखारनोसो गाबोन जायो फैसा होगोन आं नोंसोरनो हा फैसा ओंखारल' आंजों नोंसोर फैसानि थाखायबो जों मोसानो बाखौथ' मोसानो होनाखै आं बुरबुखर बुलायनांगौसो मिथिबाय फाग्ला जाखो ना माखो गावजों गाव बुलायलायनो खर'आवसो गाज्रि जाबाय नामा एसेबो कमन गैया नामा नोंहा बे रुबिखौ मोनबा साला आंनि मोजां मोननायखौ सेख'ना लांदों साला सुपारा जाबाय आदा बांद्राय सेन्टिमेन्टाव थानाङा मा जानो बेथाखौ मोनबा सौख्लायनाय होखाथां जोंनोबो हागोन न' बेखायनो नोंसोरखौ लिंदोंमोन आं बुरबुखर थ' आं बेखौ बुंनायबो ओरैबायदि बुंगोन ना होनांगौ मेक्स जागोन दे आंखौ बुंनांगौ Gusto malah langgar. Yang mesti बै नामा आं गोसोनाया मा बस बिनो नामा बाजिया अ बेनोमोन नामा जा लांखाना उदिनो बयबो थ' बस्था लांखाया उदिनो साला बिदिनो मिथिया नोंखौ आं एथबां मोजां मोनोमोन सना Man beri nama hai. Nang ni paper ni lewat kena sontai gaya. Get lost. Enggak nama ya. मा होनदों नों लामा हगारनो मा दाय मावदोंमोन नोंनि गेलस नङा बेबि खामिया फैनायखौ दिनै लाखादो ना नों हरदो नोंना नाम्बारा Tadi mau digunda nih, mobile number kayak nama. हरमारा Sama nang mati bakuran now. Nang kuma zaman nak korwa segar jadi menang na. ए बिदिनो बिदिसो बुंदों बुखानसै नामा बस बुखानसै Akhir dah he. Bobi dah kerbarin palang apa itu bisir kulai. एथ' बुमान बस नोंखौ एथ' मोजां मोनदोंमोन आं अमा बेदर दाउ बेदर बायदि मोजां मोनदोंमोन आं सना Bima, nang dani min petang naskau. ओइ बस लाखानोसैलै रुदो बोदो Ada Ruby. Ma. Anjali ya. Anjali मा जादों Bimaya Anjaliखौ बोनानै लांबाय मा अनजालिखौ बेमाया लांबाय औ लांबाय बोरै लांखो ओरै फोथारजों लांबाय दे बिदिब्ला नों न'आव थांदो आं ओरै होसोलांसै दे आं न'आव थांसै बेमा नोंखौआ Bukan akhirnya. Ôi bà trời chưa bị nước आंखौ सबाय नों बेथा Zaman ni bisa kau.
Ôi bos mà ra coi bos ơi. Hả? Ôi bos mà hù chứ. Hù được đấy. Hù được. Cái siêu cái này không. 어이 마셔서 동동과 같이 하신 거. 예, 배다. 야, 야, 숨을 든 배다. mày hành qua đây, vui. Ya, yeah, bây giờ. Bây giờ không. Bây giờ không. Chẳng có quay rồi. Ya, người là lý gì mà. Ôi, nước thằng. Ôi, nước thằng. Ôi, nước thằng. Ôi, Phương à, thằng nào? Cũng quên tiền là Thôi đâu. Ê, mày thèm một con lấy vay. Kéo ini sama ada yang kulit Hap nunggu apa? Dahulu ini sing reudung mas. Chala, harlam masih salah ya. Bisa sedo datang yang bisa sekolah ini ya. Are boybo, kalau bisa tuh yang karena yang kau kari jeng. Enggak. Oh, salah sih. Oh. Makam saya dengar orang sama bah, nak kotor dari play dek biau. Nungอะไรมันหักเราหน่อยพี่จ๋อไอ้ประเทศนึงมาชนะเนี่ยหักเราไปไหนทางไหนนึงก็หักเราไปเรื่องหักเราไหนมีอ่ะ No, kelewat dong gigi gitu. เดี๋ยวว่าตรงนั้นใครได้ไปแลก Kayak dah pilih dia. ใครได้ไปแลกกันยะ Ada liu. จะได้พี่เจ๋อ Dengerin pada. Sampai. ทำไรนึงเนี่ยคือเราพารุ่นเนี่ยจอมาจากก็บุยชินามันมา Karwai dah boleh. Saya kira lu gua mau guna. เบี้ยพ่นไปจิกุลาหน้าบุเลยมีราคาตั้งเท่าต้องก็ชาปาชาปาเมาจีเนอะ Saya bodoh ah. Bini gue sabsi udah darah bu ya. เช่นเอาบุ้มมันละไปอยู่ Bini bara saya sikit bos. No god pagi ne wan. ภาคเรียต้องภาคขันตาบุกันเนี่ยมันจะกินตู้ Kanda kan lah. Udah bajikan ni. หนึ่งเบอร์พี่เหล็กใช่ไหมหักระบาดเหมือนกับพี่บ้าไทยเยอะ Yok sih dah udah. มันนี่เขียนนี่เชื่อมาอีกพี่แจ๊กอ่ะ Mai ni. Jadi apa ini nari sudah parut nama saya kok. เชื่อพารุ่นเนี่ยกินแล้วเลยใช่ป่ะบางงานเดี๋ยวเชียงคานฝรั่งไปเนอะ Bilo hinjo no amen lah do. ตรงไหนอ่ะกูบิจิโก้อันพรายอิสโก้ชาชิวเล่นนาเรียกะ Saya benteng. คนอาดึงมาเตอร์ดักลี่ฉันดิมาเตอร์ตกรู้จักอะไรดึงเนอะปีเมียมาเตอร์ชื่อถึงมาการสบายเนอะ Dia orang baik ke ibadah sekarang kagak dah. การราคาเกินนักเก็ตเทมาเนอะตองนักไปกันเนอะตองสุดท้ายทางเชยปุยเอานี่ชมใจกันมุดดังเนอะ Ya udah kele barang deh. ปาตึงบาร์ปารักขิบปีนี้เบ้สุดท้ายอ่างเอามันชกเลยนั่งกูตุ้งเหมือนถ้าเราทำอะไรเลยพี่เราไม่ได้ให้ว่าให้เอาเบอร์เขาว่าอะไรจะขาดเงินเฮ้ยพี่จะได้ใช่พี่นี่ชมใจกันมุดดังจ่ายอยู่นี่จึงน่ะพี่พงษ์เนอะฉันจะพูดเถอะฉันจะพูดเข้าไปขับไปนู่นไปย่านนู่นไปรับผ่านอะไรเชียงเหรอเก่งไปเนี่ยฉันอะไรอันใดมองเลยฟูเจียวมาข้ามฉันนะ Nah kalau ni tak kaya aku cakap ya, aku main lalai. Nah orang saya boleh sudah. อ่างบุตรพิจิตรฉันเดิมมักกุ้งเป็นอะไรอ่ะมันทำมันทำอะไรเลยอันนี้เลยไปดีเคลาชื่อชัว Nah baik kira ya. ดูท่าเขาตรงนั้นคือยา Baik tak boleh salah tak boleh. แต่เราชาลงนั้นนึงก็ผ่านเอา Tak sekolah nak wah kaya tak le. อ่างนาบุกุ้ยบ้าขี้ตรงเลยไทยเนยแต่บุหามาชมันชิคกี้พายหลังบ้าน Tak kaya roi baik siapa dah. Mana orang julai naik bilai. จุฬาเติง Bima aku juga tu nak wah. จุเนี่ยเล่นจื้อขาเกินในชื่อเยอะดันชิงกระดาษที่กูรำนา Sudah tu. เฮ้ยมันชิบะสัมพันธ์อะไร
थांनाय फुजायाव जोङो मोनसे खेला होनोसै मा मोनसे मोनसेना मोननै होनो मोननैबा साबसिन जागोन मोननै ओरैबायदि जायनो जिर'निफ्राय 4 नाम्बारसिम फेथेंलांनो हायो बेनो हांसो मासे मोनगोन फेथेंनांगौसो ओरै फिथिंलाय गैया जोंना सोब फेथेंनावलाय मेला दंलै जोंनियाव जायो ओरैबायदि सिबो सुग्रा माने सौफैग्राजोंबो होनो हायो बारा खेला गैया ओमफ्राय ना हिनजाव जालायबाय हिनजाव थाबाय साबसिन जाबावोमोन हिनजावा गैयाबाबो जायो जानाया सोरखौ लानांगौ दिगदार जायो हिनजावफोरखौ बिमा गोसोथोनायाव जानोसै ने बिमाया गारजाबायलै बा केटेमानो दं बाइकआनो दं गैया रावजोंबो लाजाला सिबाय बिमाया दाख्लै साइकेलजों केस लानानै थांबाय थ' जोला जोलि जागासिनो बिमामोना लामायाव ओरैबायदि जाबाय बिमाया अननो खालामबायना बिमाया गाबगासिनो मोनसे बाथ्राखौ खोनासंदो खेलाया ओरैबायदि जागोन जिर'नानिफ्राय 4 नाम्बारसिम थांनांगौ जेरै ओरै थांनानै ओरै फेथिंलाङो 2 ब्रै रायलायबाय थाबानो ओरैलै जों थांसै थांनोसै नङा मास्टार थुदो नोंथां ओरैनो बारस'लांसैलै हाग्रा गुदुजों नोंबो हाग्रा गुदुंजों मोजां मोनखायो जा लेवार गुदुं बेयाव बेरा बिदाय दं गयजों थाबाय थांसै